यूनाइटेड फोराम अफ EX-NDFB नि नाजानायाव जोनोम होनायनि सायावनो सावरायनाय जादों जे जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टीखौ जों जोनोम होगोन। जों मानि थाखाय थामथि पलिटिकल पार्टीखौ बिटिसिआव जोनोम होनो गोनां जाखो? फाइनाल स्टेपआव फैबाय जे 100% जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टीखौ खोब गुसुं समनि गेजेरावनो जोङो डिक्लेयार खालामगोन। दिनैनि साना जोबोद गोजोनथाव। यूनाइटेड फोराम अफ EX-NDFB गोबांथार नाजाहै दिनै मोनसे माने पर्यायाव मोनफैबाय। जोङो यूनाइटेड फोरामनि यूनाइटेड फोरामजों गोबां बे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुं रायजो राजाफोरखौ जोङो लिंदों आरो लोगोसे जोंखौ जि समाव थै-थाङै सहाय खालामबोनाय माखासे संगठनफोर बिसोरखौ जोङो हांख्रायनानै नैबे बरबरियाव दिनै जोङो सावरायलायदोंमोन आरो बे सावरायनाया स्पेसियेलि मोनसे गोदान पलिटिकल पार्टी यूनाइटेड फोराम अफ EX-NDFB नि नाजानायाव जोनोम होनायनि सायावनो सावरायनाय जादों आरो बेयो बिराद मोजां रोखोमै जोंहा बारलांबाय। दिनै जोङो मोनसे स्टेप जोङो दावगानानै थाबाय आरो जोङो दिनै सिद्धांत लाबाय जे जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टीखौ जों जोनोम होगोन आरो बे पलिटिकल पार्टीया मानि थाखाय जोनोम मोनगोन, बे पलिटिकल पार्टीनि गेजेरजों जोङो मा खालामनो नागिरदों बेखौ दिनै जोङो बावैसो गुसुं समनि गेजेरावनो रायजो राजानि खाथियाव थांनानै जोङो फोरमायहैगोन। जों मानि थाखाय थामथि पलिटिकल पार्टीखौ बिटिसिआव जोनोम होनो गोनां जाखो, जोंहा मा दरखार दङ। दिनै NDFB आ 34 बोसोर हाथियारनि संग्राम खालामखांनायनि उनाव गोदानै पलिटिकल पार्टी मानो दिनै जों जोनोम होनो गोनां जादों, बिनि सायाव जोङो गोबां बिबुंथिफोरखौ लादों। जोंनि मेलेमजिबि सुबुंफोरा जोंखौ सुबुरनफोर होदों आरो दिनै जों बुजि मोनदों, जारिमिनखौ नायफाफिननानै जोङो रोखायै बुंनो हायो। 2003 मायथाइयाव BLT आ बिटिसि सुक्ति खालामबाय, सुक्तिनि उनाव BLT आ जोब्बाय, BLT आ थैबाय, BLT नि गोथै सहआव BPF आ जोनोम मोनबाय, जायनि थाखाय दिनै BPF खौ कन्टिनिउ BLT फोरा दैदेननो हादों। दिनै NDFB आ 34 बोसोर नांबाय, जोंबो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोरोबथा खालामबाय, नाथाय जोङो थैबाय, जोङो जोब्बाय। दिनै NDFB आ जोबखांनायनि उनाव जेबो दिनै जोंहा मावनो थाखाय बिदि प्लेटफर्म गैया, जायनि थाखाय दिनै जों सानफाफिननांगौ जोंनि लेगेसिखौ जों कन्टिनिउ खालामनो थाखाय, जोंनि जारिमिनखौ नायफाफिननांगौनि थाखाय दिनै जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टीनि गोनांथि जानानै फैदों। बेखौ जोङो बुजि मोनदोंमोन आरो बिदिनो NDFB यूनाइटेड फोराम अफ EX-NDFB नि गेजेरावल' जों सावरायलायबाय थादोंमोन। जेब्ला जोङो थांखि मोनसे लानानै रायजो राजानि खाथियाव थांबाय, मेलेमजिबि सुबुंफोरनि खाथियाव थांबाय, जोंखौ सापर्ट खालामग्रा संगठनफोरनि खाथियाव थांबाय, जों जेब्ला रायलायबाय गोबांथार जों सुबुरनफोरखौ बै समावबो जों मोनबोबाय आरो दिनैनि तारिखाव अर्थात दिनै बरबरिनि बे जोंनि डिजिगनेटेड केम्प गोदोनि बेयाव जि सावरायमेल बेयाव जोङो फुल्लि सापर्टखौ जों मोनबाय आरो मोनसे फाइनाल स्टेपआव फैबाय जे 100% जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टीखौ खोब गुसुं समनि गेजेरावनो जोङो डिक्लेयार खालामगोन। दिनै जों बेबायदि पर्यायाव बे सावरायनायनि गेजेरजों जों सफैनो हाबाय। थ' बेवहाय आं खावलायगोन साफ्रोम बिटिसिआव थानाय जाति जनगोष्ठी नोंथांमोना रेडि जानानै था, जों नोंथांमोननि थाखाय मावनो जों नागिरदों। दिनै बे 17 बोसोराव जोङो जि सरकार नुबाय, बे 5 बोसोराव जों जि सरकार नुबाय, बिनिख्रुइ जोङो साबसिन जों मावनो नागिरदों, मानसिनि थाखाय जों मावनो नागिरदों। बे थांखिखौ लानानैनो दिनै जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टीखौ जों जोनोम होनो नागिरदों। बे पलिटिकल पार्टीया रावनिबो हेंथा नङा, बे मानसिनि थाखाय जागोन। जों जिहेतु दिनै नासयजानाय, गादबजानाय, सोबख'जानायनि थाखायनो जों जुजिनो गोनां जादोंमोन, जाहाथे जोंबो बुहुमनि बिखायाव मान सन्मान जों देरगा दुरगायै थांनानै थानो हायो। जोंनियावबो लामा मोजां जायो, जोंनियावबो हस्पिटाल जायो, जोंनियावबो इउनिभारसिटि जायो, गुबुना जेरै हरनि खोमसियाव स्राङाव थानो मोनो जोंबो जाहाथे जों स्राङाव थानो मोनो, बेबायदि माखासे थांखिफोरखौ लानानैनो दिनै NDFB आ जुजिबोखादोंमोनखा। थ' दिनै जों नायदों, दिनै जोङो बे 17 बोसोर जि सरकार, नैबे 5 बोसोर जि सरकार, बिनिख्रुइ जोङो बेटार मोनसे अल्टारनेटिभ मोनसे पलिटिक्सखौ राजखान्थिखौ दिनै जों लाबोनो नागिरदों आरो थोंजोङै जुदि बुङोबा बे राजखान्थिया मानसिनि थाखाय राजखान्थि जागोन। दिनै जोङो सोरनिबा सरकारजों खालामनो नागिराखै। दिनै जों नुदों बिटिसिआव 2 टार्मसनि सरकार बारलांबाय, जों नुदों स्ल'गान हिसाबै हाग्रामा महिलारि सरकार, जों नुदों स्ल'गान हिसाबै प्रमोद बर' सरकार, नाथाय जोंनि जि मोनसे गोदान पलिटिकल पार्टीया दिनै सरकार दानो थांदों बा जों जुजिनो नागिरदों, बियो नाथाय जोंनि सरकार, जोंनि बिटिसि, जों गासैखौबो लाफानानै मानसिनि मोजां खामानि मावनो थाखाय जों सिन्था खालामनानै नैबे गोदान मोनसे पलिटिकल पार्टीखौ जों जोनोम होनो नागिरदों। नोंथाङा थारैनो मोजां कुइसनखौ आंखौ सोंदों। दिनै पलिटिकल पार्टीया बिटिसिनि इलेक्शना खाथिखाय जोङो सिगां बिटिसिखौ जों टारगेट खालामग्रोदों आरो बिनि उनाव जोङो सारा आसामाव जोंनि बे पलिटिकल पार्टीखौ जों फेहेरगोन, जेराव जोंनि सुबुंफोर दङ, जेराव जोंखौ हास्थायो, जेराव जोंखौ मोजां मोनो, बेबायदि जायगासिम जों लांनानै जोंनि बे पलिटिकल पार्टीखौ जों फेहेरनो जों सिन्था खालामनानै दङ।